गोजोन फुंबिलि एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 27 डिसेम्बर सानसेनि खौरांखौ फोसावनो आखायाव लादों आं सिबिरानि ब्रह्मआ। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनानै हो। दा बोथोरा गोदान बोसोरखौ बरायनायनि सम आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि सम। रोजा रोजा सुबुंफोरा लावखार ओंखाम जानानै गोजाम बोसोरखौ बिदाय होदों आरो गोदान बोसोरखौ बरायदों, जायनि थाखाय आसामनि दाब दाब लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव सुबुंनि बाना जानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय लावखार ओंखाम जानो थांनायाव सांग्रां जानाया गाहाम। लावखार ओंखाम जाग्रा थावनिनिफ्राय खुनुरुखुमैसो जिउ रैखा मोननो हादों सासे उन्दै गथ'साया। लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि दैयाव बुखारलांजादोंमोन सासे उन्दै गथ'साया। बे जाथाया उदालगुरिनि भैरबकुन्द लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव जादों। लावखार ओंखाम जाग्रा थावनियावनो दैयाव गोजावलांदोंमोन सासे उन्दै गथ'साया। खाफाल मोजां, बे लावखार ओंखाम जाग्रा थावनियावनो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि फरायसाफोरबो दंमोन। बिथांमोनासो उन्दै गथ'साखौ रैखा खालामनो हादों। दैनि दाहारजों बुखारलांजानाय उन्दै गथ'साखौ दैनि आफांथिं आवथेहैनानै रैखा खालामदों गुवाहाटी इउनिभार्सिटिनि फरायसाफोरा। हरनि समाव उन्दुफुबाय थानायावनो बिमा आरो फिसानि जिउ खहा। रैखा खालामनो नाजासेयावबो रैखा खालामनो हायाखै ओनसोलनि सुबुंफोरा। तिनसुकियानि पानितलानि जलपनिया लामायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। हरनि समाव उन्दुफुबाय थानायावनो न' अर खामनायजों गोथाङैनो खामथार जानो गोनां जादों 2 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साजों लोगोसे बिमा पुर्नम ग्वाला बिथाङा। न' अर खामनायखौ जेब्ला खाथि खाला ओनसोलनि सुबुंफोरा थाल मोनो, बे समाव अरा गोबां खामखाबायमोन, जायनि थाखाय बिमा आरो फिसाखौ रैखा खालामनो हायाखै होननानै फोरमायथिदों। न'नि इन्जुरखौ हासिसेयावबो रैखा खालामनो हायाखै होननानै फोरमायथिदों आरो अरा माबोरै नांजेननाय बेनि सोमोन्दैबो जेबो हमनो हायाखै होननानै फोरमायथिदों सुबुंफोरा। आसामाव 24 घन्टानि गेजेरावनो 2 एसिडजों गाग्लोबनाय जाथाय। सनितपुर आरो नलबारियाव जादों एसिडजों गाग्लोबनाय जाथाया। गावनि गोजाम फिसायानो खिथेर लानो थाखाय आइजोखौ गाग्लोबदों। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि सापय बागान एरियायाव जादों एसिडजों गाग्लोबनाय जाथाया। जाय जाथायजों आइजोनि गोदोना, फाफ्लि, आखाइया गाज्रियैनो जोखोम जादों। एसिडजों गाग्लोबजानाय आइजोआ दा तेजपुरनि गेट सुकादा हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ। एसिडजों गाग्लोबजानाय आइजोआ जिबिका सुकिनि मावथि दिब्या कुमारी सिंह आरो एसिडजों गाग्लोबग्राया ढेकियाजुलिनिनो राखसमारिनि थागिबि मुङा बाचुकर। देहा फाहामसालिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बाचुकरा दिब्या कुमारी सिंहनि बारग' फिसायमोन आरो खिथेर लानो थाखायनो बारग' बिसिनि सायाव एसिडजों गाग्लोबदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला जिबिका सुकिनि मावथि दिब्या कुमारी सिंहआ फिल्डआव खामानि मावखांनायनि उनाव न' फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो सापय बागान ओनसोलाव बाचुकारा बिथांजोखौ लाखिदों। बेनि उनाव एसिडजों गाग्लोबदों। दुथाङा दिब्या कुमारी सिंहनि मोखाङाव थांखिनानै गाग्लोबदोंमोनब्लाबो मोखाङाव एसिड नांनायनिफ्राय रैखा मोननो हादों। नाथाय बिथांजोनि खोमा, गोदोना, फाफ्लि आरो आखाइयाव एसिडआ गाज्रियैनो नांदों। मोखाङाव मास्क गाननायनि थाखाय आरो गावनि आखाइजोंनो हमथाहरनो मोननायनि थाखाय मोखाङाव एसिड नांनायनिफ्राय रैखा मोननो हादों दिब्या कुमारी सिंहआ। जाथायनि उनाव बिथांखौ खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय गोब्राब जानायलाय तेजपुरनि गेट सुकादा हस्पिटालाव थिसननाय जादों। गुबुन फारसेथिं जाथायनि दायनिगिरिखौबो पुलिसआ हमबाय। गुबुन मोनसे जाथाया नलबारिनि सार्थेबारि माजदिया गरायमारियाव जादों। थाखो 9आव फरायनाय 15 बोसोर बैसोनि फरायसुलिखौनो एसिडजों गाग्लोबदों। एसिडजों गाग्लोबनाय दुथांनि मुङा मेहेर आली। मोजां मोननायखौ आजावनानै लायैनि थाखायनो दुथां मेहेर आलीया उन्दै हिन्जावसा गथ'नि सायाव एसिडजों गाग्लोबदों। फोरमायथिनाय बायदिब्ला उन्दै हिन्जावसाया माजदिया हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव हारिमुआरि हाबाफारि नायनो थांदोंमोन। थांनाय समावनो बुथारनायनि हुमखि होखादोंमोन दुथाङा। गमामायैनो हारिमुआरि हाबाफारिनिफ्राय न' फारसे फैफिननाय समाव दुथाङा 9 थाखोआव फरायनाय फरायसुलिखौ एसिडजों गाग्लोबदों। जाथायनि उनाव दुथां मेहेर आलीखौबो पुलिसआ हमदों। आसामनि डिब्रुगड़ जिल्लायाव गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे गुलि बारुद बोखांनो हादों। डिब्रुगड़ पुलिस आरो सिआरपिएफनि जथाय अपारेशन खालामनायाव डिब्रुगड़नि साउथ जालान टि इस्टेटआव बोखांनो हादों गोबां बिबांनि हाथियार। बोखांनो हानाय हाथियारफोरनि मादाव डिब्रुगड़नि एसपि श्वेतांग बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला 2 एके सिरिज राइफलनि मेगजिन, गड़ 12 गुलि, माखासे ग्रेनेड आरो माखासे बम बोखांनो हादों। नाथाय बेफोर हाथियार आरो गुलि बारुदा सोरनि, बेनि सोमोन्दै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। संदाननाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों एसपि बिथाङा। इलाइट वमेन्स नेशनेल बक्सिं चेम्पियनशिपआव आसामनि बक्सिं गेलेगिरि अंकुसिता बर' बिथाङा सिलभार मेडेल आरो लाभलिना बरग'हाइ बिथाङा सनानि मेडेल देरहासारनो हाबाय। मध्य प्रदेशनि भोपालाव जानाय इलाइट वमेन्स
नेशनेल बक्सिं चेम्पियनशिपआव अंकुसिता बर' बिथाङा 63निफ्राय 66 केजि खथायाव सिलभार मेडेल देरहासारनो हादों आरो लाभलिना बरग'हाय बिथाङा 70निफ्राय 75 केजि खथायाव अरुन्धति चौधुरीखौ फेजेननानै सनानि मेडेल देरहासारनो हादों। बेनि अनगायैबो पान्जाबनि भटिन्डायाव जानाय अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटि आर्चारि चेम्पियनशिपआव प्रडाक्शन बरगयारि बिथाङाबो सनानि मेडेल देरहासारनो हादों। प्रडाक्शन बरगयारि बिथाङा क'क्राझार सोरखारि फरायसालिमानिफ्राय बाहागो लाहैदोंमोन, जेराव बिथाङा सनानि मेडेल देरहासारनो हादों। बिजेपि दोलो थायोबा रायजो राजानि सायख'जानाया सोरखाराव फैनो हाया होननानै बुंथिदों मोनसे समनि एबसुनि दैदेनगिरि आरो दानि एजेपिनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया। बिथाङा फोरमायथिदों दि बिजेपि दोलो थायोबा रायजो राजानि सायख'नाया सोरखाराव फैनो हाया। जेरै थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय बांसिन एमसिएलए देरहासारनो हादोंमोन, नाथाय बिथांमोनहा सोरखार दानो खाबु मोनाखै होननानै बुंथिदों कास्टम बसुमतारिया। बेनि अनगायैबो जेराव बिजेपि दोलो थागोन बेयावनो धोरोमनि खोथा बेरखांगोन आरो जाय बिजेपिजों थागोन बिथांमोनहानो बिजेपिनि जानानै खोथाफोरखौ बुंगोन होननानै फोरमायथिदों कास्टम बसुमतारिया। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिजेपि दोलोआ ओनसोलनि दोलोफोरखौ बुथारबोनाय दोलो, बेखौ जारिमिना फोरमायथियो मानोना बिजेपिनि थांखिया मोनसे माहारि, मोनसे धोरोम, मोनसे राव, जाय जोंनि थाखाय मोजां नङा होननानै फोरमायथियो कास्टम बसुमतारिया। CCBAIनि गाहाय नेहाथारि बि नायजाबखौ गाग्लोबनायखौ लानानै धीरेन बर'नि खौरांगिरि मेल। धीरेन बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला बि नायजाबा सनितपुर जिल्ला बेलस्रिनि जौगाखार आरो कनाकार गामियाव आलासि जानो थांदोंमोन। बेयावनो ओंखाम जाखांनायनि उनावनो 30सो एबसुनि सोद्रोमाफोरा फैनानै गाग्लोबफैदों होननानै फोरमायथिदों धीरेन बर'आ। आरो बे गाग्लोबनाया सिगांनिफ्रायनो सोलो खालामखानाय होननानैबो धीरेन बर'आ फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि बि नायजाबखौ गाग्लोबनायाव सनितपुर जिल्लानि मोन7 आन्चलिक एबसुजों लोगोसे जिल्लानि बारग' आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिनिबो आखाइ दङ। आरो फोरमायथिबावदों दि बिथांमोनहा बि नायजाबखौ मोदोमारि साजा होदों, बुग्लिदों, जोदों, सौदों, बारनानै जोदों आरो मबाइलखौ सिफायनानै होदों आरो बेबायदि टेरराइज खालामनानै मोनसे गिलु-बालु थासारि सोमजिहोदों। पुलिसआ बि नायजाबखौ रैखा खालामफैयाबा बिथांनिया जिउबो गोमागौमोन आरो बेबायदि जायोबा जायगायाव गोजोन गैयै थासारि जागौमोन होननानै बुंथिदों धीरेन बर'आ। लोगोसे बे जाथायखौ एक्स-एनडिएफबिआ गोरलैयैनो लानो हाया, एबसुआबो गोरलैयैनो दालाथों। मा जाहोननि थाखाय बि नायजाबखौ बुदों बेनि सायाव रायजो राजाफोरनो एबसुआ खेंफोरथि होफैनांगौ आरो निमाहा बिनांगौ, बियो CCBAIनि दाबि होननानै बुंथियो धीरेन बर'आ। लोगोसे धीरेन बर'आ फोरमायथिबावदों दि सिमा बारायनायखौ लानानै सोरखारा दिनैनि सानावबो जेबो राहा लायाखै। सिमाया बारायगोना बाराया दिनैनि सानावबो रोखा नङा। सानजानि रायजो राजाफ्रा आन्दोलनाव गोबां ओंखारबोदों, नाथाय सिगांबो थगायजाबोदों, दाबो बे थासारियावनो दङ। नाथाय सिमा बारायगोन होननानै एबसुआ थगायबाय थायो होननानै बुंथियो धीरेन बर'आ आरो बुंथिबावोदि बिटिआरआव मोनसेबो गामि हाबदेरा होननानै आसाम सोरखारा रोखा बुंखादों। बेनि अनगायैबो कमिसननि जेबो खामानि जायैयावनो बिश्वनाथ आरो सनितपुरनि गामिखौ सार्भे खालामनानै BKWSआव सोनो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय अफिसियेल नटिस ओंखारदों। बेखौ लानानै सनितपुरनि रायजो राजाफोरा सावरायनो थाखाय बि नायजाबखौ लेंहरदोंमोन, बेयावनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै बुंथिदों धीरेन बर'आ। लोगोसे बुंथिबावदों दि गोरोबथाया एनडिएफबिजोंसो जानो गोनांमोन। बेनि थाखाय एनडिएफबिआ भारत सोरखारजों 15 बोसोरनिफ्रायनो सावरायबोबाय थादोंमोन, नाथाय एबसुआ हाइजेक खालामनानै फारि फारि एनडिएफबिनि मोनथायखौ खोमाजोब्बाय होननानैबो बुंथियो धीरेन बर'आ। बेराफारसेथिं बेलस्रियाव सोमजिनाय जाथायखौ लानानै बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो फिन्नाय होदों। बेलस्रि एबसुनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बि नायजाबा बेलस्रियाव फैदोंमोन आरो गोदान आफाद बनसु आफाद दानो फैनायखौ मिथिनो मोन्दोंमोन। बेखौ लानानैनो जोंनि गोसोआव आरो रायजो राजाफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिदों होननानै फोरमायथिदों बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। नाथाय बनसु आफादखौ दाथ'नो नाङा, जों अदेबानि एबसुआ बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावगासिनो दं होननानै बुंथिदोंमोन। नाथाय बि नायजाबा बनसु आफादखौ दागोन होननानै गोख्रों रावजों बुंथिदोंमोन। बेयावनो दान्थे बिदान्थे जादों, जेराव गामियारि सेंग्राफोरजों लोगोसे रायजो राजा आरो दख'रा एबसुआबो दंमोन, जेराव फिसा जाथाय जानानै थांदों होननानै फोरमायथिदों एबसुनिफ्राय। नाथाय बे जाथायखौ लानानै प्रेस बिबुंथि होआलासे बुजिलायनायनि गेजेरजों सावरायोबा साबसिन जागौमोन होननानै बुंथियो एबसुनिफ्राय। कंग्रेस दोलोजों सासपेन्ड खालामजानाय कंग्रेसनि एमएलए शेरमान आलीखौ बरपेटा पुलिसआ एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि बरपेटा जिल्ला प्रशासना बरपेटा जिल्लानि बागबार सत्रकनारा ओनसोलाव होस्रांनाय हाबाफारि लादों। 400 बिघा सोरखारि हायाव आवग्रिनानै थानाय सुबुंफोरखौ टाइट सिकिउरिटिनि गेजेरजों होस्रांनाय हाबाफारि लादों।
बरपेटा जिल्ला प्रशासननि बे होस्रांनाय हाबाखौनो हेंथा होदोंमोन कंग्रेसनिफ्राय सासपेन्ड खालामजानाय एमएलए शेरमान आलिया। होस्रांनायखौ होबथानायजों लोगोसे होस्रांजानाय नखरफोरनो जाहाथे अनसुंथाइ होयो बेनि थाखायबो दाबि खालामदोंमोन शेरमान आलिया। उनाव प्रशासननि खामानिखौ हेंथा होनायनि दायाव शेरमान आलिखौ बरपेटा पुलिसा एरेस्ट खालामदों। मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजां बोथोरनि गेदेर अफार लानानै फैदों। नोंथांमोनहा मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय बाइक आरो स्कुटिखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौ नोंथांमोनहा मोनफानो हागोन। आरो बेफोर अफारफोरा थांनाय 19 नभेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 डिसेम्बरसिम थागोन। लोगोसे गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव नोंथांमोनहा सोलायहैनो हागोन। मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथांमोनहा बाइक आरो स्कुटि बायनो लुबैयोबा 70601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। नोंथांमोनहा एमएमएच अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दंब्ला नैबे मबाइल नाम्बार 8720957824 नङाब्ला 6001916155 बे नाम्बाराव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।